Hello, I'm जाबाय गावरेमा दख'ना बेपारि बे दख'ना गोजा गाननाया जाबाय आब' दांसो बयलार बेपारि आरो बै सासेया जाबाय सिदामले जोंनि बे बड' रेगां कार्टुन इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय जाबाय। हे आं बुंनो रोंलाहाय आब' दांसो नों बुंदोहाय जालायलाङाहाय आंना बिदियावबाथाय आंबो बुंनो रोंलायलाङाहाय सैथोनोबो अन्नानै नायलांलायदो आरो रायजोफोर दे रायजोफोरा गुबुन कार्टुन इउटुब चेनेलफोर बायदि जोंनिखौबो अन्नानै नायदो आरो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो। नै गावरेमा नोंना दख'ना दखाना माबोरै सोलिगासिनो दङ? माथो जेबो खोन्थाथारा दङहाय सेलानो जाथारा सानफ्रोमबो हाथायावनो मुसलमानफोरखौसो बांसिन नुयो मालाय सारि दखानि लुंगि दखानिफोरनासो सेल जासोगारो मेख्ला सारि कुर्ताखौनो फाननो लाबोनांसिगोनहाय आंबो बाराबा रख'रा हा नोंनालाय आब' दांसो बयलार दखाना बोरै सोलिदों? आंबो बाराबा अमासो गोदासिगोनहाय हौवाफोरबायदि दङहाय सेलालाय जायो गोदाखौनोसो हालायलाया हारसिं गोदानोसो ना बुथारनोसो आंना बोराया एसेबो दांफाथारा नायल' हैथोनोबो हामायसि गोबाव जाखो बेलाय सिदामलेयालाय मालायसो सिदामलेहा बाहेरनि जेबो खामानि गैया न'आव थायै थायै मोनजायो हौवानि थाखा आरजिनायजोंनो औहाय सैथोनोबो मानसियाबो माइसो लिसि बियो गाबसि हरदोहाय सिदामले माइसो लिजिथारहाय बियो जेरावबो बालनि सिदामले ना आब' दांसो समानो गैला लांलासो आब' थुमसिनाव अमा फिसा नायनो थांनो नागिरनाया औहाय सैथोनोबो मानो बायसो लिजि बियो बाखांनायसो लाङोहाय आंहा सैथोनोबो र'हाय थांगासिनो आयु सिथुबा एफा गोबाव समानो गैला हनै दा हाग्रा गेजेरजोंसो थांनांलायसिगोन हामाबैसो लाबोनो सानदों नोंलाय अमा फिसाखौलाय माबा थौदो औहाय सैथोनोबो माइसो लिजि बियो माला सहैनांगौ जाखो समानो गैलाय लांला हनै थौदो माखौबा एसेबां आथुर फै बालनि नोंनि एसेबां गोबाव दा हाग्रा गेजेरजोंसो थांनांसिगोन सर्टकाट लामाजों नै आब' गावरेमा अमा फिसायालाय माबेसे दङ? आदथा ना मा दं होनदोंमोनहाय बिमायानो मानै ना मा उन्दुथारदों नामा थौग्रोनाय नायहैनि सिदामले नोंहालाय माबैसे अमा फिसा लाबोनो सानदों? सिगाङावबो मानै गाहाम लाबोदोंमोन माथो नोंलाय आंहा सम गैयाहाय मासेल' लाबोगोन बालनि मोजांबा मानै लाबोगोनहाय दे नोंहा मालाय सम दंहाय आंहासो जेबोआनो जाला बालनि दख'ना दखान लांथिंबायनानै दिनै रबिबार हाथाय बै समबार हाथायाव सिथोबनि लावरा औहाय सैथोनोबो दाउ गोदाबायनानै समखौनो मोना आंहाबो नोंहा खाफाल गोनांहाय सिदामले न'आव थानानै मोनजायो नोंना बोरायाबो LP मास्टार बावसो आंहासो बोराया जेबो उदाया लोंनायल' मावो आंना बोराया जेबो आयदासो गैया दख'ना फाननायाव दसे जथ'नो थिनबाबो फोरोंलायनांगौ सानफ्रोमबो बिखौ माव बिदि खालाम खोन्थालायनांगौ फोरोङाबा जेबो जाया मालायसो सिदामलेनि बोराया जेखौबो रोंगौ खाफाल गोनां मारहाय नोङो सिदामले आंहा फानलाहाय नोंसोरखौ नोंसोर माबाथो सानफ्रोमबो बिदिल' ओइ अबे लामाजों थांनोहाय बाल हाग्रा गेजेरनि सर्टकाट लामाजोंनो थांसै खोमाहाय बाल ना गामिजों थांनो लामाया बेसेबा गोजान हाग्रा गेजेरजोंनो बारस'लांसै खोमाहाय थाब सहैनाय बायदि औहाय सैथोनोबो दा फैनानै आंहा दा मोनाबिलिनि हाथायाव बयलार गोदानो थांनांगौ थाब सहैनाय बायदि थौदोहाय बे हाग्रा गेजेरनि सर्टकाट लामाजोंनो आं थाङाहाय हाग्रा गेजेरनि लामाफोरजों गिथाव बाथावनो जि गिथावखा लामायानो नायथावथारा हनै दंफां गिदिर खोमसिनो हे थांगोनहाय फै गिथाराहाय आं खोमसिबाबो दंफां गिदिरबाबो थाब सहैनाय बायदि आंहा न'आव खामानि दंथारो थाब
फैनानै दख'ना जाबनांगौ गाबोन समबार हाथायाव लांनो नाहा मालाय खामानि गैयाहाय सिदामले फै मांबार थांगोन नै आब' दांसो आं माबा गोसोखांदोंहाय दिनै हराव सिमांखौ जि मोजां नुथारदोंमोन आं लटारि नाम्बार दाननो नागिरबाय बावगारनासो थाबाय दासो गोसोखांबाय आं एबसिखौनो दानथारगौमोन आं बे बाराव सिमां मोजां नुबा दाननो लुगैयो नांजाफेरासो एसे नाम्बारावनो एरायबाय थायो नों दानदों आब' गैयाहाय आं दानाखै नै मालाय बै आंनि खाथियाव ना गोदाग्रा लावगिनियासो 5,000 नांदोंनो मालायसो सैथोनोबो आंहासो दानबाबो खनसेबो नांजाफेरा खाफालानो मोनदिसो सैथोनोबो गैयाहाय आंहाबो नांजाफेरथारा नै माबा लामाखौनो असिनासो मोनलायलांबायहाय आं जि हनै नायनाय हैबालां गिखांलायसो लांबायहाय हाग्रा गेजेराव लामायाबा बबेथिंमोन मोसाफोरसो दं खोमाहाय बाला मा खालामबावनोहाय दालाय बबेथिं थांबावनो माथो लामाखौनो नागिरना मोनलाहाय गिसो गारबायसोहाय आं बोरै हाग्रा गेजेराव फैफ्लांखो औहाय हनै जि गिदिर दंफां गिनोसो ओंखारलायलांबायहाय आंहा गिनायजोंनो सैथोनोबो मा खालामबावनांगौहाय गावरेमा सिदामले है आं सिगाङावनो फैया होनखादोंमोन ना दा मा खालामबावनांगौ बबेखि थांगोन आयौ सिथोबा मा बुस्थुहाय बेलाय गिथाव बाथावनो माइसे लेथ्रा आवाजमोन बियो खोनादेहाय नोंसोरलाय आयु बाला हाथायाबो गोलाव थारहाय खासि लालायथारदों दानथारथारसिगोनहाय बेया